बिराद गाज्रि नोजोर नायबाय बिराद गाज्रि सानबाय नोंसोर आंखौ एथ' साननायनि सिगां नोंसोर खनसे आंनाव सोंनानै नाय रावबो आंखौ सोंनानै नायफेराखै रावबो बुङाखै आंखौ बे नंगौना नङा ओरैनो माने मोनथिया गारा नोंसोरो जानला मोनला शेयार खालामला जोब्बाय ट्रु ना फेक जेबो सोङाखै नोंसोर आंनाव बुङाखैबो ओरैबायदि शेयार खालामदों आयौ एथ' गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरनानै एथ' गाज्रि गाज्रि बुंनानै एथ' गाज्रि गाज्रि नाम लानानै आंनि फट'सफोरखौ भाइरेल खालामगासिनो दं नोंसोर आंखौ गावनि बर' मानसि होननानै एसेबाबो सापर्ट खालामनो हायोना मानो बिदि खालामो आं बिराद दुखु मोनदों नोंसोर उल्था गाज्रि गाज्रिसो लिरदों आं नोंसोरनो फट' देखायगासिनो दङ माबायदि एडिट खालामना होयो नोंसोर सानदों बे फुरा नै नायदो माबायदि एडिट खालामना होयो आं बिदि भिडिअ होगोन बिदि फट' होगोन नामा आंनि साक्सेसखौ नुनानै ना मानसिफोरा जा जेलास जायो मिथिगौ ना आंजोंबो साक्सेस जायाखै हा मानो बिदि साननांगौ मानो बिदि जेलास जानांगौ गावनि फेमिलि सानना लानांगौ ना गावबागाव बर' मानसि सानना गावखौ बर' मानसिजोंनो गावबागावजोंनो बिदिनो शेयार खालामलायबाय थायो गावबागाव बदनाम खालामलायबाय थायो आं बेखौ बिराद दुखु मोनदों देनां नोंसोरनि बिनानावफोरनिबो भिडिअ बानायना होगोन बिदिनो एडिट खालामना होगोन बिब'फोरनिबो एडिट खालामना होगोन होमबा नोंसोर शेयार खालामबाय थागोन नामा नोंसोरनि सापर्ट खालामनांगौ ना जादोंना मानसिफ्रा बिराद दुखु मोनदों आरो आं साक्सेस जानामोन लाइफआवहाय आं साक्सेस जानायखायनो मानसिफ्रा आंखौ डाउन खालामनो नागिरदों बेनो आंनि भुल ओंखायनो आंखौ मानसिफ्रा एथ'ग्राब आं साक्सेस जाखानो ना हेड होबाय दा पुलिसा मा पानिशमेन्ट होयो क्रिमिनेलखौहाय आं बेखौनो हास्थायोदि नोंसोरबो आंजों सापर्ट हो आरो जाय आंनि भिडिअसफोरखौ फट'सफोरखौहाय भिडिअथ' गैया आंना खिन्थु भिडिअसखौबो आंनि होननानै माने शेयार खालामगासिनो दं आंनि भिडिअ होननानै खिन्थु भिडिअआथ' एकदम आंनि शेयारा गैथाराजोबो गैया आंनि ओमफ्राय फट'आव खिन्थु आंनि शेयारा एड खालामना होदों शेयार एड खालामदों बडि एड खालामदों आं मिथिया माखौ एड खालामना होदों खिन्थु जायखिया आंजों बिदि खालामदों बिराद गिदिर पानिशमेन्ट होनोसै आं मालाबाबो नागारा आंनि लाइफजों गेलेदों बियो आंनि हल लाइफखौ बरबाद खालामना होबाय बियो जाय आंनि फेक फट'स बानायदों ना बेखौ खिन्थु नागिरनायाव नोंसोर आंखौ हेल्प खालामनांगोन प्लिज जाय ग्रुपनिफ्राय आंनि फट'सफ्रा फैदों बिनि एडमिननि नेम ओमफ्राय बिनि नाम्बारखौ आंनो प्लिज शेयार खालामहर अननानै आं बिनानाव सानोबा बिब' सानोबा